Mabaया masa ke? Hah? Ebar जोंनि गान्दा फिसानि पाला मेङाखैनो जोंना सासेया Hai guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ नोंथांमोनखौलाय लाबोदों जोंनि अरनबारियाव नायलांदों जों अरनबारियाव वेलकाम टु माय YouTube चैनल गोदान बोसोराव बरायलायबाय नोंथांमोनखौ गोदान बोसोरनि भिडिअ दोननोसो लाना फैदों हाजोआव 2022 मायथाइनि बेलागुरनि बन लांनो फैदों गामिनि सेंग्राफोरजों YouTuber kan dia langsung ini datang Dilenggon. Hello guys. Tinggal coba. Apa? Forester fini versi mulai. Hello guys, hello. Baydong ini bondannya. नोंथांमोना उनाव बायदि गाबनि जोंनि हाजोनि थासारिखौ नोंथांमोननि गेजेराव दिन्थिफुंनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबाय थादो दान्दिसे उनाव जोङो माखासे आबहावानि थासारिखौ दिन्थिगोन जोंनि लखिमपुर जिल्लानि बगिनादि हालामनि मोनसे समायना अरनबारि नोंथांमोना देखायनो नागिरदों बेबो सासे जोंनि ओरैनो चेनेलनि नामा मामोन I love traveling mix साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर खालामना हो आंखौबो लादो दा फैनायाव पूरा डिस्कवर माबा थानाय बायदि मोनलायदों माथो आंलाय डिस्कवरीआव फिल्म डिस्कवरी थानाय बायदि मोनलायदों ओइ लामाया इथिसो औ सै लामाया नांदों इधर नुवाखै बबेनि लामाया दैया एसे मोनबावा गैया गैयानो नो ओइ दैया दं नुदों गाइस आंना ओरैबायदि गोजौथार हाजोआ मानखोनो हाबावलायाखै उनाव फैनो हागोन मालाबा जोंनि हाजोआव जागोनसै लागायगोनसै आइदै दहाय दै लानाया नै दै लादों दहाय दै लादों इमान गोलाव नङा